যারা ইউথ সেই ই জায়গানি বৈষ্ণবপুরনি লিডার রক যেমাহাই কাহাম ক্রংख्लाय फार्स्ट टू लास्ट जरा जिनि ककनो खनावै आसे नायखोतो क्लाय तंखा आबनि बागै जतन पाइप्लाया हामबाय तो इरफाय मानदाजा जिनि YPF तै जिनि TWF तै जिनि मथानि तांक्रा जतन पाइप्लाया खुलुमुं याफारु एवं जिनि जिनि आजुफां बिनि अनुमति लागै थाइसा थाइनै कक थानाय आं साइमानो जिनि ताखौरक गोबांमा समायनाहा लामानि परेबो तारफोर नरगसो खालगै नासिनि तंमानि बागै नरंनो तैसा आनि हामजाक मायाफोर तै जिनि बुबाग्रानि मै जतन जबानि जिबाय मायाफोर जिनि बेसि करक सागला थाइसा करकनो सानाय जे जों एसे दिन करकमा रमै एसे हिमानि परेबो जों जे साक्सेस हमनाय दे ना आंनिया गोबांमा बर'नि कुइसन फायो गोबांमा बर' सोङो ग्रेडार डिपार्टमेन्ट माननाय दे गोबांमा बर' सावो जों कि IPF दिरनाय दे बाय थांनो गोबांमा बर'नि कुइसन फायो तफाव आं नावना सानि सोङो जों अन्न पार्टी हाय खालायमानिया जिनि मेइन इमांलाय जिनि ग्रेडार डिपार्टमेन्ट जिनि थामसा जिनि बुबाग्रा कारण बुबाग्रा बार बार अकरमनो साव जिनि बर' যদি দুর্জনমি 16-17 মাস যদি নাচলি দंलाय जिनि हा जिनि नायकल फानख्लायनाय जिनि हा जिनि सासन खालायनाय जिनि बुबाग्रा नरंनो ग्रेटार डिपार्टमेन्ट होयनाय अबनि बाय जों जत्त थानसा मा दंनाय तिनियो सानि मुसुङो विभिन्न पार्टी जों खालाय फायका तिनियो विशेष खालाय CPM रंनि करंमा सानाय कारण दीर्घ 70 বছর 25 বছর যখন CPM আমল जिनि बरक दफाना आसेखाय थुकायगा तिनियो न खुंसाबाय तिनियो लेफ्टिन न खुंसाबाय सारा जीवन जिनि बरकनो दंस खालायग्लाहा तिनियो बरक तामहान पहिला जिनि जारा CPM खालायनाय लिडार तामहान समस्त मजदूर एक हो तिनियो माहाय साथै साथै जिनि बरकनो मजदूर सिनामिग्लाहा जिनि बरकनो आगे हावत दङै चाय चाख्रै तिनियो जामुं लोंमुंनो अभाबख्रै तिनि जों तावनाय राजा हैके तंनाय बर' तिनियो दुनियार मजदूर होते होते जानि बर'नो मजदूर सिनामि क्लाय था ताखुते बुरो अबनि बाय नरनां सानि मुसुङो जों ताबो जिनि बुबाग्रानि बिसिते थानसा गायसाना जों कुनो CPM बिरोधे सामानि करगिया तिनि जारा CPM खालायजातो कांग्रेस खालायजातो फादि नि जों बाक्सा बर'बले जों तामाना जिनि हा नाङो जों तामाना जिनि जातिनि अस्तित्व नाङो जों जदि जातिनि अस्तित्व जदि लारंमाया हला फायनाय जों 2026 सालके माइ थांनाय ताखुते बुरो अमनि बायसि थानसा नाङो बुबाग्रानो नरक साइमानना जिनि बुबाग्रा बुसुजरा दुख माने तिनि मकलि मुक्ति मा हुइतन कारण नरक सियो जिनि बुबाग्रा जिनि बरक दफानि बायनाय दं जिनि बुबाग्रा बिनि मकलि मुक्ति आखुमानायनि कारण हा बिनि जाति जिनि जे जाति तंनाय अ जाति कमाय थानि नाय दहा जों आगे लामा लामा काम खाया ताबं नायदि लामा लामा काम खायने जिनि बरक दफा जों आगे ईद बात्ता काम खाया आगे कुली रंनोसो ईद बात्ता काम खायमान नो ताबं जिनि बरक रंनोसो कुली हैके काम खायमानि नुबै दं अबनि बागै जों बहुत चेन्ज हमनाय जों कि पार्टी खालायदे चेन्ज हमनाय अबनि बागै जिनि बुबाग्रा सावो पहिला जाति उनोबो जाति कारण जाति करै होला नि कुनो पलिटिक खायनानि रास्ता करै ताबनि बागै जिनि बुबाग्रा नरंनि थानि कायसा करंनो सानो जे थानसा मावनाय तिनियो जिनि जारा युथ दंनाय ब्रह्म बागै खूब गाहाम ग्रप जों 1200 तते पुलिस लांनाय जाते नरबो थंग्रागमै खागमै जों फान बाक्सामै जों जाते लड़ाई खालायनानि बागै जों पुलिस रंनो नाङो अबनि बाय जखन जिनि युथ रक दंनाय ताबनि सिनि नरक थियार मावनाय जारा इरानि सिगला दंनाय सिगलि दंनाय नरंनि बागै खूब गाहाम ग्रप नरक जाते खूब परिश्रम खालायै जाते अमाहाय जागाबो तिकियै तिनियो इ बिष्णुपुर हाय जागानिबो जाते जों पुलिस लामानातै नबतिया तंदि कारण जों साइमानो प्रशासन जदि पुलिस जदि जिनि लागत हलाय जोंबो खूब फानग्रा गुमनाय एवं जिनि दाबि दाबाना जों खूब आराम खालायसै खायमानाय अबनि बागै आनि खाजानि ताखुते बुरो नरक तियार मांनाय
जों फाइनाय सालाबो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड साननायनि बागै जों बुसकांनि मासाव 16 तारिखआव जों दिल्ली थांनाय जोंनि इयुथ फेयाराव थांनाय जों बरामत लांनाय कारण जोंनि दाबि दिल्लीनि हयतेसो जों तबनाय कारण ग्रेटार त्रिपुरालेण्ड कोनोदिन जोंनो त्रिपुरा हानि त्रिपुरा राज्य सरकार रिया जोंनो बर'नि रुनाय दिल्लीनि हयते रुनाय अबनि बाय जों दिल्ली मा थांनाय जोंनि आन्दोलन मा खालायनाय जाहाथे जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड माननायनि बागै जों आसुल तंया जों आसुल तंमैया जोंनि जारा लिडार तंनाय त्रिपुरा मथानि जों केबा आसुल तंया कारण जों सायमानो जों जोंनि हा कमानाय नायतो जोंनि जातिनि अस्तित्व कमान नायतो अबनि बाय जों तेयारङै ताबंनि सिबि जाते जों जे एवारनेस रोमानि जे बरफ बसा थामसा मांनाय हनि अबनि बागै जों तिनियो लेङै तंफानो जों तिनि बरफनि बागै सामोन खालायतो ताकुते बुहुराव तिनि जों जारा जोंनि लिडार तंनाय जोंनि त्रिपुरा मथानि लिडार तंनाय जत जों थामसाङै जों जत जागाबो जों थाङै मा दङ कारण जों सिउ जोंनि हा जोंनि दफा अस्तित्व पहिला अबनि परेसे जों पलिटिक अबनि परेसे जों विभिन्न किसु अबनि बाय जों तिनियो जोंनि जारा ताखौ भुक तंनाय खुब जों केयारफुलि मा खालामनाय जों फाइनाय बुसकाङो जोंनि आन्दोलन मा जारि तंनाय इरिनि जारा तंनाय सिक्ला बदल ब्रावबो फानक्रां मावनाय जों टियार मावनाय कारण जों सेगै मानानाय जोंनि अस्तित्वनो रक्षा मा खालायनाय अस्तित्व रक्षा खालायनायनि बागै नरखाय बरफनो नाङो आरो खाजानि दाखुताय बुहुरो फाइदि जों बाक्साखले चबा खालायनाय जों बाक्साखलाय जोंनि हानो जों लारगलायनाय जों बाक्साखलाय थामचांलायनाय अबनि बागै जों तिनि गुफुर गोसोम कसम हियै जों 19टा ट्राइब दंमानि एकटा ट्राइब दंनाय त्रिपुरासा ट्राइब दंनाय त्रिपुरासा थामचांमोन बिसिंसै जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड लारंनाय ताकुते बुहुरो अबनि बागै जों तियार दङ जों नांखाय जोंनि हा दफानि बागै जों थैरोनाय जों फानदोनाय जों आबहावा ताफनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड कम्प्रोमाइज खालायनिया जोंनि बुबाग्राबो सावो सिर्फ 16 मास नरना सिंबि जों इलेक्शननि बागैया किन्तु जोंनि हा दफानि बागै जों तैयार मा दंनाय अबनि बागै आनि खाजान ताकुते बुहुरो सानि मुसुङो जों असक 73 years जों असक दिन क्लाय दंमानि निनि आनि बख्रबो समदावै बर' फालै जाय दङ जों अबनो वानसुंना नांमानि तिनिया जोंनि जितेन चौधुरीनो तावहिन राज्य सम्पादक रोजाक ठीक আছে ভাই মানো 25 বছর কোনদিন রাজ্য সম্পাদক রোজা গিয়া তারমানে ভাই রোজা গিয়া কারণ ব্রক্সিউ যে বরফ বসানা রহলা বরফ বসা তিসাই সানাই অমনি ভাই রোজা গিয়া তিনিও রমানি কারণ তামা মুনসা করে ও তাंनाय চুট পালাইলে বুদ্ধি বাড়ে মানে অমহাইছে মুইতোহা শিকক খারি থামানি পড়েছে নিনি ব্রেন বাড়িও অমনি ভাই जों তিয়াতনি নাংনাय তাবো जों केबनो सुजुग रमिया जितेन्द्र चौधुरीनि समय थांका ताबो मुखा बुबाग्रानि समय बुबाग्रानि समयनि बिसिंसै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड मालानाय ताकुते बुहुरो अबनि बागै जों टियार मा तंनाय आरो कायसा खरक सानि मुसुङो गोबां मा बर' सायमानो ग्रेटार त्रिपुरालेण्ड माया ग्रेटार त्रिपुरालेण्ड उनिया जों जे कन्स्टिट्यूशनलनि जे दारानि अनुजायै जों सानै तंमानि अब कुनु बोलिया जोंनि कन्स्टिट्यूशनल राइट दङ जों सानमानो जोंनि आलादा स्टेट आलादा राज्य जों सानै मानो अबनि बागैसो जों सानो जों कुनु भुल खालामनिया गोबां मा बर' सावो मांगला अब माया अब सम्भव आं बर'नो खरक कायसा सानि मुसुङो आगेबो साजाक दङ तिनियो एडिसि उंया एडिसि खालामनिया एडिसि उंया तांनाय एडिसि थांते थांते अब ताई अब खालामनिया किन्तु आं नरनो सानि मुसुङो जखन ते थामसा मय चबा खालायका थामसा उंमानि बिसिंसै जिनि बिजय राखल जिनि सामाचरण त्रिपुरा गोबां मा तिनियो लिडार रक जखन थामसा मय फानग्रा खालायै जखन चबा खालायका दिल्लीनि हयते जोंनो एडिसि रखजागो अबनि परे जोंनो तिनियो स्टेट गभर्नमेंट जोंनो एडिसि आफारि मारखा ठीक महके जोंनि बुबाग्रानि थानिबो जों जखन थामसावनाय जोंनि बुबाग्रानि बिसिंसै जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सोनामनाय अबनि बागै जों केयार मा तंनाय ताकुते बुहुरो जोंनि युथ जारा तंनाय जारा लेखा फरिजा जों जारा फोरोंग्रों तिनियो खेला दुला गाहाम ब्रंनि बागै पुलिस एवं जारा तिनियो एडुकेटेड बिएड खालायजाक ब्रंनि बागै जों टिचार जों सोनामनाय अब जों एडिसि गभर्नमेंट हयते जों सोनामनाय हनि जों कक चाबलाय दङ अबनि बागै खूब जानि जारा यंग तिनि जारा एडुकेटेड ब्रंनि बागै जों एडुकेटेडनि बिसिंसै जों ब्रंनो टिचार सोनामनाय जों ब्रंनो बिसिंसै जों पुलिस सोनामनाय अमायके जों एडिसि गभर्नमेंट हयते जों सुजुग सुबिदा रनाय हनि जों वानसुबलाय दङ अबनि बागै बेसि देरकरै जों जोंनि जारा यंग बरंनि थानि खूब गाहाम करगब
नरबो तैयार तंगदी तेबो लेखा गोरों उंदी चिनि बरक दफानो जाते मुक्ति खालायनानै बागै जों इडुकेटेड उंनि नांगौ जों सिनि नांगौ अ बिसिंते चिनि दफानो जों फिउनि नांगौ ताकुते बुग्राव अबनि बागै आं बेलायक सानि मुसुंया बाट नरक आसो कष्ट खालाय खोनामानि बिसिंते नरकनो थाइसा थाइने कक साइ खोनारमानि अबनो बिसिंते बुलप्रान्ति उंमानो नरक नाकारदि दिनिया आं नरक थानि ते लास्ट वान कक साना मुसुंगो सुइन्दा बंगै दङ लास्ट कक खाय थामजा तहला सब किसुङो दिनिया पारानि बरक खुंसा जदि थामजा तहला अ पाराव कोनो दिन हामिया फैया ठीक अन हायके जों सारा तिफ्रा जदि थामजा तहला कोनो दिन हामिया फैमागला चिनि बिसिंते एवं चिनि ग्रेटार तिफ्रा लेनो जों कोनो दिन माया उला जों माननाय न माननाय अबनि बागै जत्तबो जों थामजा तंनाय थामजानि फान चिनि बुबाग्रानि फान चिनि ग्रेटार तिफ्रा लेनि फान असमसाय जत्तनो पाइपलाया हामबा